만근한 스피커 사미게들 만근한 이 당신 마크스 손 우스는 가까이 아오이가 It has come to our notice the number of licenses have been issued for showmills in BTR region after the new government was constituted. What is the primary motive for such issuing? Is it a policy to generate employment? If yes, how many persons have been fruitfully employed so far without harming the environment policy? Would the Honorable E.M. Forrest also light on God's plans as to how many trees would be allowed to fail per year and how many trees would be raised against it? How many mohols, quarries have been allowed since the new government took over? What are the mechanisms for regulating the unscrupulous exploitations of forest natural resources in BTR? कुशुंको माखासे को एन्सार को आं मोनदों बेयाव लिरखानाय जाबाय बयबो नुबाय दा साप्लिमेन्टारि कुइसन बे साप्लिमेन्टारिखौ लाखादो साप्लिमेन्टारिया बेखौ जि मोनबाय बे एन्सारनि गेजेरावनो आङो नुदों मयनि किसु जे लाइसेन्स इस्यु कराथ' मयखौ गबनांगौ बेखौ साइड बिलाइ दिसे आमार अनारेबल इएम रामैया কিন্তু ভিতৰুৱা অঞ্চলত দিয়াটো অলপ মই ভিতৰুৱা জাগাত যি জাগাবিলাকক মানে অলপ জংঘলৰ পৰা কাঠ আনি পেলাই এই মিলত কিবা কৰাটো মই দেখিছোঁ মিলত দেখিছোঁ এইটো কাৰণে এইটো যাতে অলপ চিনচিয়াৰ হয় এইটো মই অনুৰোধ কৰিলোঁ আৰু লগতে আমাৰ পুৰণা যেনেকি ৰাঙিজোৰা নিচিমা অঞ্চলত নিচিমা সমষ্টিত ৰাঙিজোৰা যেনেকি ৰেঞ্জ আগতে ৰেঞ্জ আছিলে কুকলুঙৰ আণ্ডাৰত কুকলুং ৰেঞ্জৰ আণ্ডাৰত তেতিয়া বহুত ডাঙৰ যেতিয়া আমি গুৰু আছিলোঁ তেতিয়া বহুত ডাঙৰ তাতে ৰেঞ্জ অফিচ আছিলে আৰু এইটো মানাছৰ এক্সটেনশ্যন হ'ল এডিশ্যন হ'ল ফাৰ্ষ্ট এডিশ্যন টু মানাছ নেশ্যনেল পাৰ্ক এইটো যিটো এডিশ্যন হ'ল তাতে এটা এতিয়াও অফিচ বনাই ৰাখিছে কিন্তু ইয়াত কোনো ষ্টাফ নাই আৰু ইয়াত যি মাটি আছিলে ফৰেষ্টৰ গভৰ্ণমেণ্টৰ যি মাটি আছিলে এই মাটিটো এনক্ৰচ হৈছে এই এনক্ৰচ হোৱাৰ কাৰণে আগতে কুকলুঙৰ যেনেকি তাতে থাকিছিলে ৰেঞ্জ অফিচত বুদ্ধি সৰ্বানা কিবা এজন ৰেঞ্জাৰ আছিলে দিয়াপো আছিলে তেখেতে বুদ্ধি সাগৰ বুলি এটা ডাঙৰ পুখুৰী তাতে খুন্দিছিলে এইবিলাক গোটেই এনক্ৰচ হ'ল আৰু যি খালী মাটি আছিলে এই খালী মাটিটো এনক্ৰচ হ'ল সেইটো কাৰণে আজি হাউচৰ যোগেদি মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে যিটো ফাৰ্ষ্ট এডিশ্যন নেশ্যনেল পাৰ্ক মানাছ হৈ গ'ল এইটো কাৰণে ইয়াত বহুত প্ৰয়োজন এই অফিচটো যিটো বহুত প্ৰয়োজন ৰাঙিজোৰা ফৰেষ্ট অফিচটো এইটো আকৌ নতুনকৈ অফিচ কৰি পেলাই যিটো ঘৰ আছে ষ্টাফ ৰাখি পেলাই যি মাটি এনফৰ্চমেণ্ট হ'ল এই এনফৰ্চমেণ্টটো যাতে অফিচিয়েলি এনকুৱাৰী কৰি পেলাই যাতে এইটো কামত গভৰ্ণমেণ্টৰ কামত লগাই ৰাইজৰ ভালৰ কাৰণে আমাৰ ভালৰ কাৰণে এইটো মই অনুৰোধ কৰি পেলাই মোৰ কুৱেশ্যন মই ইয়াতে মই কৰিছোঁ Departemental EM Ranjit Bhusrodari. Management Punjigi, Management House. Bihani Senai Tinekon Tanzania and everything. Okay, why? Bihana Mundi Supplementary one to very one right. Seti Senai Tinaya Tanzania, Zini Management Common Bihani Ritineo. BPR सरकार BTR सरकार तेनी सिमलादी फरेस्ट डिपार्टमेन्ट सोमिलि लाइसेन्स जाया बबेखानि दिनैहाय जोंनियाव एस पार दा रुल नर्म्स बायदियै गोनांथि बायदियै गोबां जायगायावहाय जोङो लाइसेन्स होनाय जादों टिम्बार शप्स आरो 10 इंचि बिग काटिंखौ बेवहाय जोङो टटेलि 91 टा 90 टा होनाय जादों नाथाय थांनाय सरकारनि समाव जा बिग काटिं आरो टिम्बार शपनि लाइसेन्स होनाय जादोंमोन बिथांमोना रेगुलार रिनिउ खालामनायनि थाखाय 12टाखौ केन्सेल खालामनाय जादों बे से नाम्बार सोंनायनि फिननाय 2 नाम्बारावहाय व्हाट इज द प्राइमारि मोटिव फर साच इन्सुरेन्स होननायाव जोङो थोंजोङै बेखौनो बुंनो हागोन
need बेसिसाव जोङो एस पार दा इन्डास्ट्रियेल रुल बेखौ जोङो बाहायनाय जायो। 3 नम्बर सोंनायनि फिननाया थोंजोङै बेनो सेल्फ सास्टेनेन्सनि थाखाय जोंनि स्पेसियली लकेल सुबुंफोरनि जा गोनांथि बायदियै दंफांनि गोनांथि जायो बे गोनांथि बायदियै जों बे लकेल दंफांफोरखौ थानो थाखाय बिथांनि बे इज इट ए पलिसि टु जेनेरेट एमप्लयमेन्ट होनायनि फिननायखौ होनाय जादों। 3 नम्बर सोंनायनि फिननाया बेनो बियो पिउरलि सेल्फ एमप्लयमेन्ट क्रिएट खालामो गावबा गाव थांना थानायनि राहा लामाखौ बानायना लानायनि लामाखौ दिन्थिना होनाय जायो। 5 नम्बराव दङ दिनैसिम जोंनि सरकारनि दिनावहाय फांसेबो रिजार्भ फरेस्टनि सिङावहाय दंफां दाननो होनाय जायाखै। एमनकि बे दंफांफोरखौ संरैखा खालामनायनि थाखाय जोंनि बिटिआर हालामनिनो इयुथफोरखौ जोङो 100सा NGO मोनसे NGO खालामनानै 100सा जोंनि सेंग्राफोरखौ बेवहाय इनभल्भ खालामनानै बे रिजार्भ फरेस्टनि बिफां लाइफांफोरखौ माबोरै प्रटेक्सन होनो हागोन बिनिसिम जोङो राहा लामा लानाय जायो। 7 नम्बरावहाय बिथांनि सोंनायनि फिननाया बेनो दिनैसिमाव जोङो 58टा महरनि थाखाय एप्रुभ खालामनाय जादों। टेन्डार प्रसेसा जागासिनो दङ। बिनि गुबै थांखिया जादों इक'नमिया जोंनि इक'नमि बेलकुनानो जादों फरेस्ट बिटिआरआवहाय फरेस्टनि सायावनो जोंनि कमप्लिट इक'नमिया सोनारनानै थायो। बेनिफ्राय थांनाय आं 10 दान फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जानाय समाव माखासे ओरैबायदि जायगायावहाय बेसेबां समनिफ्राय जोंनि लकेल कन्ट्रेक्टरफोरा बाला अन्थाइ ग्रेभेलफोरखौ लांबाय थादोंमोन आं मिथिया, किन्तु आं खोनादों माने बहुत बोसोर बिथांमोना उइदाउट एनि माने प्रपार माने चेनेल बा इलिगेलि बिथांमोना माने जावै जावै लांबाय थादोंमोन, गिदिर गिदिर बल्डारफोरखौ दैखां दैखां लांबाय थादोंमोन। बेफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे जेरावहाय जोंनि इक'नमिया फरेस्टनि सायावनो बिदि होनानै महरफोरखौ एसे गोबांसिन खालामनाय जादों आरो कमप्लिटलि जोंनि कमप्लिट नर्थ इस्टआ बुंब्लाबो गोरोन्थि गैया। बिटिआरनि बाला अन्थाइ दंफां लाइफां दै बायदिसिनाजोंनो नर्थ इस्टनि बिल्डिं बायदिसिना लुनायखौ जों सोनानै नुनो मोनदों। बेनिखायनो एसे स्ट्रिक्ट खालामनो थाखाय रेभिनिउखौ मोजाङै लाबोनो थाखाय इक'नमिखौ जों मोजां खालामनो थाखाय बेखिनि राहा लामाखौ जों खालामनाय जादों। जोबथा कुइसना जादों ओरैनो आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि गेजेरजों माखासे सेन्सिटिभ एरिया दङ, जाय सेन्सिटिभ एरियायावहाय बिथांमोनखौ दोनाब्ला जोंनि फरेस्टखौ प्रटेक्शन खालामनो हाया। बेनिखायनो रेगुलार पेट्रलिं खालामनाय जायो बिथांमोननि गेजेरजों। बै जायगाफोराव माइनर मिनारेल्सफोरनि फोरखौ मनिटरिं खालामनाय जायो। मानोना गोबां जोंनि आसाम साइडनिफ्राय फैनाय कन्ट्रेक्टरफ्रा सोरजोंबा बेफोरबायदि बेक्तिगतभाबै रायज्लायनानै हरनि गेजेरावहाय सालान दानालासिनो जोंनि बाला अन्थाइखौ लांबाय थायो। जायनि जाहोनाव बेफोरखौ होबथानो थाखायनो जोङो रेगुलार बेसिसाव जोङो बेफोरखौ मावनाय जादों आरो स्पेसियेलि कचिं एक्टिभिटिस स्केल खालामनाय बेफोर खालामनाय हाबाफारिफोरखौबो जोङो फोजोबनायनि थाखाय माखासे मेकानिजम लानाय जादों। जायनि जाहोनाव थांनाय दाननैनि गेजेरावहाय जोंनियाव फ्राय 1000 सिखारिफ्रा सारेन्डार खालामदों आरो बिथांमोननि राहा लामाखौबो जोङो होनो थाखाय आखायाव लादों। दा मोननै साप्लिमेन्टारि कुइसन बिथाङा आंनिसिम होदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम। बै राङिजरा रेन्जखौ होनदों ना होमबा? राङिजरा रेन्जआवहाय माखासे इनक्रस जानायनि बाथ्राया सैथो, बे सैथो, आं बेखौ एक्सेप्ट खालामदों। राङिजराल' नङा, गुबैयै जोंनि 7 डिभिजन फरेस्ट डिभिजननि सिङावहाय टटेल जोंनि फरेस्ट हाया दङ बिटिआर हालामाव 3,27,149.77 हेक्टर हा। 3,77,149
49.77 হেক্টৰ আমাৰ ফৰেষ্টৰ ভিতৰত মাটিটো আছে তাৰে ভিতৰত 43,491.10 হেক্টৰটো ইনক্ল'জ এৰিয়াত আছে আৰু তাৰ বাহিৰেও 43,491.01 হেক্টৰৰ বাহিৰেও around 1,000 বিঘা মাটিটো আমাৰ কিছুমান ব্যক্তিৰ হাতত যিসকলে চাহ বাগান কৰিছে ইলিগেলি তেওঁলোকৰ হাতত আছে যাৰ আমি ইনক্ল'জ বুলি ক'ব পাৰি সেইবোৰৰ বিষয়ে আমি ব্যৱস্থা ল'বলৈ বিচাৰি আছোঁ जोंहा लानो नागिरगासिनो दङ खोब गोख्रैनो बेफोरनि सायाव एक्सन खालामनाय जागोन खिन्थु आं बेखौ फोरमायदों जोंनि हाग्रा बिफानखौ जोंनि फरेस्टनि सम्पदखौ रैखाथि होनायावहाय जोंहा खोब माने मेन पावारा खम जायनि जाहोनाव दाखालि जों इसे मिटिङाव मोनसे पास खालामनाय जादों जे आं डेटखौ बावगारबाय चिफ साराबो बेवहाय खोब गुरुत्व होदों जोंनि माबाफ्राबो इसिनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्राबो बे समाव सापर्ट होदों बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सखौ बावैसोनो दानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि बार दै अन्थाइ हाग्रा बाला बेफोरखौ माबोरै लाखिनो हागोन बे राहा लामाखौ जों लानाय जादों आरो आंहा नाजानाय दङ जेसेबांसिम आं बे सार्चखौ मोनबाय थागोन सिंनि ओनसोलावहाय जा बिथाङा बुंनाय बायदि जों जे टिम्बार लाइसेन्सखौ होनाय जादों टिम्बार शप लाइसेन्सखौ बेनि ओंथियानो जादों गोबां मानसिफ्रा इलिगेलि बबेबा गामियावहाय गंबा गंद' गंस्नि गंजि गाहामसिम माने 10 इंच बिट काटिं मेसिनखौ लांखोमा मावहैदों बेनिखायनो जोङो जेरावहाय सिखावफ्रा बे खामानिखौ मावबाय दङ बेखौ होबथानो थाखाय बै जायगाफोरावहाय गंसे लिगेल बिट काटिं मेसिनखौ जोङो 10 इंच बिट काटिं मेसिनखौ बा टिम्बार शपखौ जों बसायनाय जादों जे बैफोरखौ इलिगेलफोरखौ बन्द खालामनो हायो नामा होननानै बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'नाय जाबाय स्पिकार आं एसे साबजेक्ट कुइसन दंमोन आरो बे महल आरो खवारिनि सायाव थारमाने बे खवारिफोरा जेब्ला एल'टेड महल बिसोरो एल'टेड एरियाखौ बारनानै माने खामानि मावबाय थादों आरो 7 हेक्टर एरिया 5 हेक्टर एरिया बे एल'टेड होनाय जादों खिन्थु बिथांमोना आबां जाबां जेराव जावग्रोबाय थादों आरो जाहोनाव आंनि जिथु हाग्राबारि महल जिथु बेखिनिबारि सायाव माने मोनसे समाव ओरैबायदि जावनाया ओरैबायदि जावदों माने दैमानि डाइभार जागोन आरोखि खोला महल मोनसे थाबाय बेयावबो जेराव मेराव जावबाय थादों बे बुस्थुखौ जाहाथे एसे माबा मोनसे राहा लामा लायो नामा बेसिम आं खावलायबाय बेयाव बिदिब्ला नोंथांनि धन्यबाद बेखौ लानानै जों दा सिनसियार आरो आंनि लाइफआव सासे इएम हिसाबै आंनि अपारेशना बेयो सेकेन्ड टाइम अपारेशनमोन फार्स्ट टाइम अपारेशना आङो स्पेसियेलि रायमना नेशनेल पार्कनि सेरावहाय चौधुरी थाखो खालामदोंमोन हरनि 11:30 आरो जे खाग्राबारि माबाखौ होनदों महलखौ होनदों बे खाग्राबारि महलावहाय मात्र माबाखौ एरिया बिथांमोननि जुरिसडिक्सना 3 हेक्टरल'मोन 3.5 हेक्टर सरि 3.5 हेक्टर बे 3.5 हेक्टरनिखौ माबानानै आं जेब्ला हिसाब खालामहैयो बिथांमोना बेयाव ओरैबायदि गारि सोदों आं खोब नामायनो गोनां जादों इभेन लाइफ थ्रेटेनिंबो फैबावदों बेवहाय प्राय माने 300 बिघा बालाबारिखौ बिथांमोना दखल खालामनानै बेनिफ्राय बाला अन्थाइ जावखांबाय थादों अलरेडि होबथानाय जाबाय अब्लाबो जों माखासे मेन पावारा एसे खमखाय जों बेखौ सम माने अपारेशन खालामबाय थानो हायैयाव माखासे दुइ नाम्बारनि खामानिखौ मावबाय दङ बेनिफ्राय जा नैथि बिथाङा बुंदों बे नैथि बुंनायखौथ' आं टटेलि बन्द खालामखादों खिन्थु माखासे बे मियादि पाट्टा गोनां हानि मानसिफ्रा बे गरखाय होननासो बुंनांगोन नङा होनबा बे एरियाफ्राय गरखाय बायदिसो बेवहाय माने होनो बाइक जानायाव बिथांमोना जावदों बेनिफ्राय एस पार दा नर्म्स 3 मिटार फिट गोथौसिन जावनो हायो नालाय 3 मिटारसिम बे 3 मिटार गोथौसिन जावनो हानायखौ लानानै माखासे मानसिफ्रा खामानि लादों अब्लाबो इनसाइड द जुरिसडिक्सन टेक्निकल मावहोनायनि बेलायावहाय
आं सानो फरेस्ट डिपार्टमेन्टखौल' जोङो लामा नायालासिनो साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि राजखान्थिनि सार्थ लायालासिनो बे खामानिखौ जोंनि इक'नमिनि बेकबन होननानै साननानै जुदि हेफाजाब होयोब्ला आंहा फोथायनाय दङ थांनाय बोसोराव जोंनि फरेस्टनि माबाया रिभिनिउआ फैदोंमोन 21 crore खिन्थु जोंहा फोथायनाय दङ मार्च एन्डिंनि सिगांसिम जोंनाव 60+ crore रिभिनिउआ फैगोन बेवहाय जोङो स्पेसियेलि रायजो राजा आरो नोंथांमोनखौ धन्यबाद होदों आरोबाव हेल्प होनो थाखाय आं खावलायनाय दङ जाबनायाथ' थिग बुंदों एकदम फक्रे लांनाय जाबाय 15-20 मिनिट जाबावनो थिग जासिगोन जासिगोन दे जोङो नेक्स्ट कुइसनाव फैनोसै कुइसन नाम्बार 4 दनेश्वर बे दानि सोलिबाय थानाय जे काउन्सिल बिटिसिनि नेमखान्थि गेजेरजों ना बिटिआरनि नेमखान्थि गेजेरजों सोलिगासिनो दं बेनिफ्राय दानि जे चिफ डेपुटि चिफ इएफोरनि प्रट'कल बा स्टेटासा मा रोखोमाव दं बेखौ आं मिथिनो लुबैयो खारन जोंनि एरियानि थाखाय बे इम्पर्टेन्ट नोंथांनि गेजेरजों आं मिथिनो लुबैयो दे अनारेबल चिफ Honorable Speaker आरो हाउस आङो मैया रेफारेन्स बायदियैनो बेखौ बुंनाय खोन्थादोंमोन जे बियो ना बिटिसिनि ना बिटिआरनि बियो 6 शेड्यूलनि जि रुल्स रेगुलेसन दङ बेजोंनो सोलिगासिनो दङ आरो प्रट'कलखौ आं बिथाङा एक्जेक्टलि माखौ बुंदों आं बेखौ बुजि मोनाखै स्टेटासाथ' बेनो दङ एखे बेखौ प्रट'कल हिसाबैथ' जों प्रट'कलखौ एज ए पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बा समाजनि खामानि मावनाय हिसाबै प्रट'कल होनना बुङोबा एसे बोरैबा मोनो दा जियानो जा स्टेटासा खुनुदिन खम जायाखै आरो खम जानायबो नङा दा जुदियो बेवहाय बिथाङा मायबा स्पेसिफिक जुदि नुदोंब्ला नैबे मानो जादों आं बेनि रिप्लाइखौ होनो हागोन आदारवाइज बेवहाय ना स्टेटास ना प्रट'कल बेवहाय जेबो जोङो सोलाय सोल' खालामाखै खारन बियो 6 शेड्यूलजोंनो रान जादों आरो बेवहाय माखासे पावारल' बेवहाय एडिशन खालामनाय जादों दा नंखायनो 6 शेड्यूला जिहेतु जोंनि बेकबन दा बे 6 शेड्यूलखौ लानानैनो जोङो इयुननि माखासे हाबाफारिखौ बे फाउन्डेसननि सायावनो मावनो नागिरदों दा ओंखायनो बेवहाय जेबो सोलाय सोल' जायाखै माखासे दिननियावहाय जों नुदों स्टेटासनि सायाव आसाम केबिनेटआ सावरायदों बावहाय बुंदों बिटिसिनि सिबाल' केबिनेट डिसिजन केबिनेट डेटनि जागोन दं खिन्थु नैबे लेखायाव लिरनाय दं बावहाय मा होदोंमोन जेब्ला बिटिसिआथ' जादोंमोन चिफ डेपुटि चिफ आरो इएमफोरा मा स्टेटास थागोन बाहाय क्लियारलि लिरनाय दं बेनिखायनो आं सोंनो लुबैदों दाख्लैसो केबिनेटआव जानाया खालि चिफनि खोथाखौल' बुंदों माखासे डेपुटि चिफनि खोथाखौ बुङाखै माखासे इएमफोरनि खोथाखौ बुङाखै बेनिफ्राय आं बेखौ मोनथिनो लुबैदों जिहेतु जोङो 2020नि 11 मार्चआव जे नटिफिकेसन जादोंमोन जोंनि इलेक्सननि थाखाय बिसायख'थिनि थाखाय बावहाय मा लिरदोंमोन बिटिसि जेनेरेल इलेक्सन होननानै लिरदोंमोन दा एखमबा जोंहा गोबां मानसिया बुङो ओरै दा ओरैया मा जिनिस बेखौ आङो क्लियार जानो लुबैदों जिहेतु जोङो साफा जोंनि सार्टिफिकेटआबो बिटिसि इलेक्सन 2020 जोंनि बिटिसि इलेक्सन आरो बिटिसि जादोंबा जोङो बेखौनो गनायना लानाया थिग दं नङा आं बेखौ सानदों दिनै हाउसनि गेजेरजों जिहेतु गोबां मानसिया बेखौ लानानै सोंलु कनफिउसन जादों जाहाथे क्लियारखौ जों मिथिनो लुबैयो खारन जों मोनसे जिनिसखौ पास जाबाय परिखा होनानै ओमफ्राय जोङो गुबुन साबजेक्टनि सार्टिफिकेट लानाया जोंनि थाखाय थिग जानाय नङा बेखौ आं सानबाय थादों आरो बिनि हाउसनि गेजेरजों आं मिथिनो लुबैदों बेनिफ्राय जिहेतु जोंहा बिटिआरनि इमप्लिमेन्टेसन जानांगौ दं आंनि साननाया नै ओरैमोन जोङो बिटिसिआव थानानै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामबाय थादों जिहेतु गामि बारायनांगौनि खोथा थाबाय बे मोजां खोथा दा
बे इमप्लिमेन्टेसन खालामनानै नेक्स्ट जे फैबाय थानाय बिसायख'थि बेनि उनाव जोङो माबाफोर सोलायनानै लानो हायो नामा जों बेखौसो सिन्था खालामनाया सासे कनसियास मानसिनि थाखाय दरकार Honorable Chief. Mangaram Speaker, Mangaram House. The BT order notification the Vitam Napoleon Mentam Council ni secret ni hatai. Tapi orang ini Mentam Council ni jeba BTR ni deputy chief yang ni pun status komai ni kata dia tapi di jadi domo inte domo. Biasa jeba selai suloni kata dia. Ada makasih poin itu misalnya dari namun domain sama nak ayat so dari orang SS kena hari nama. Ada turun mense jenis ke di tengah bunda je kami senai dan kena ni undang selai nangga. Lepas jangka 20 ni election Governor General election ni certificate menggan. Tapi hari masa tahun lagi dalam buzi menakai public representative sahaja jikini jami status dia biasa ni domo biasa je berselai selesai ayat. माबाफोर जुदि स्पेसिफिक माबा मोनसे दङ बा बुजिनो नागिरदों बेनि थाखाय गुबुन मोनसे समाव बिथाङा रायज्लायनो हायो बेनि थाखाय जोङो रेडि दङ जुदि माबाफोर कनफिउजन दङबा जुदि ओरैनो माने मोनसे पारसेपसनजों जुदि बुंदोंब्ला जे जोंहा हाइबाय पावारा जोंनि पावारा गैला माला बेखौ जुदि फिल जादोंबा बा बेबायदि मोनसे पारसेपसन जादोंबा बिनि सायाव माबा मोनसे एसेस खालामनानै बुंनो हानाय एन्सार बिदि गैया खारन बेवहाय स्टेटास हिसाबै कुनु चेन्ज जायाखै आरो जेनेरेल इलेक्शनाव देरहानानै फैदों जुदि बेवहाय इलाबोरेटलि आं डिसकास खालामनो नागिराखै मानोना बियो मोनसे बुजिनायनि मेटार जोंनि काउन्सिलनि स्टेटासा मा बेखौ निश्चय नोंथांमोनाबो मिथिगौ जानो हागौ जे जोंनियाव एसेम्बलि दङ स्पिकार दङ नाथाय आसामाव बियो बिनि रिकगनिसना मा लेभेलाव दङ बेखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन जे दिनै जे जोङो स्पिकारनि जे मोनसे पोस्ट बेखौ जोङो मोनसे स्टेटास लाबोनो हायाखै जोंनि एसेम्बलिखौ जे जोङो इकुइभेलेन्ट टु आसाम होननानै बुंदों नाथाय बेवहाय माखासे दाबो सिंनि खोथाफोर दङ जेखौ आङो बुंनो सानाखै बेखौ हाउसाव डिबेटआव लांनाय माने माखासे सिटुएसना नुजागोन आरो लास्ट टाइम जेब्ला गभर्नमेन्ट दानाय समाव केस होदोंमोन बेवहायबो बिटिसि जोनोम जाजेननाय समाव जेफोर खोथाफोरखौ खालामबोदोंमोन बेवहाय माखासे स्टेटासा हायनायनिसो माखासे खामानि मावनाय बायदि जादों दा ओंखायनो नैबे समाव आङो बे डिबेटखौ खालामनो सानाखै जुदि बेवहाय पजिटिभ सिन्था दङब्ला आरो जों माबा मोनसे मोजां जाजानायखौनो बयबो लुबैदोंब्ला बिनि सायाव जोङो मोनसे कोर टिमाव रायज्लायनानै एबा पजिसन अपोजिसननि गेजेराव रायज्लायलायनानै जे जोंनि स्टेटासखौ स्ट्रेंथेन खालामनो बारायनो बिनि थाखाय खामानि मावनो जोंबो रेडि दङ नाथाय बेवहाय जिहेतु आंबो गोलाव सम नेगोसिएसननि टेबोलाव दङमोन दा बेवहाय टाइम एन्ड एगेन जोंनि एसेम्बलिनि स्टेटासखौ लानानै जोङो गोबां रायज्लायदों आरो बे एसेम्बलिखौ जोङो नैबे कर्टआव आरो स्ट्रेंथेन खालामनो नागिरदोंमोन जोंनि पजिसनफोरखौ दा बेखौ लानानै आंनि एन्सारा बेनो जे जुदि माबा मोनसे पारसेपसन बा बेखौ क्लियार खालामनांगौ रायज्लायलायनानै आरो नङाबा ओरैनो जुदि माबा मोनसे दंमारोब्ला जे नैबे जिनिसा ओरैसो जादों ओरै गोरोन्थि जादों ओरै कारेक्ट जादों बे जिनिसफोरा दङब्ला नोंथाङा थ्रु स्पिकार अनारेबल स्पिकार मोनसे सावरायनायनि जुदि आपिल खालामोबा बेखौ सावरायनो थाखाय जों रेडि दं डिबेटखौ लाबोला बेवहाय लाबोना लानाय बेखौल' होनोसै आंनिफ्रायनो लिस्टखौ बे डिबेटखौ लाबोला जोङो ज' जिरायनानै रायज्लायनोसै बेनि सायाव आं मोनथिनो लुबैयो बै जोंनाव अपोजिसन लिडार जिरायनानै जोङो सावरायगोन जों मोनथिनो लुबैदों जे पावार खमायनायनि बाथ्रा गैया पावारा थानांगौ माबेबा साबसिन जायो जिहेतु जोंनि थांनाय दिननि बेखौनो ज' जिरायनानै सावरायनोसै अनारेबल स्पिकार सार मानिजाथाव एमसिएल बिथाङा गावनि जिथु कनफिउसन गावनि जिथु मोनथिनो लुबैनाय बेखौ मोनथिनो लुबैनानैसो सोंदों बेनोथ' जोङो ज' जिरायनानै सावरायनोसै जुदि सि बिथाङा जुदि बुङोब्ला जुदिहे माबायोब्ला मायोब्ला जुदि सासे एमसिएलएखौ कनफिडेन्सआव लायाब्ला नन कन्फिडेन्सियेलि रिजार्भेसनाव लानानै सन्देह खालामनानै जुदि एन्सार होबाय थायोब्ला बे मोजां नङा आरोखि नैबे मेटाराव जोङो जिरायनानै सावरायगोन अफिसियेलि जिरायनानै सावरायगोन जों बेवहाय डिबेट खालामा जोङो बे डिबेट नङा बेखौ डिबेट होना
petition. जोङो सोंदों मोनथिनो लुबैदों जों आर्गुमेन्ट फर आर्गुमेन्ट सेक जों खालामाखै इट इज नट आर्गुमेन्ट जोङो डिबेटनि नामाव डिबेट खालामाखै डिबेट फर डिबेट सेक बे नङा बेखौ नङा दा जोङो मोनसे कनफिउजन जागोन कार्बि आंलं डिमा हासाव आन्डार 6 शेड्युल BTC आन्डार एमेन्डेड 6 शेड्युल देयर इज डिफारेन्स जोंनि प्रोविजनआ जाहैबाय एमेन्डेड 6 शेड्युल 2003 एमेन्डेड आरो बिसोरना जाहैबाय फुराना जिथु 6 शेड्युल दा बेवहाय जुदि आमार जिथु शिव महोदयर डिपुटी शिव महोदयर সকলৰ মৰ্যাদা যদি ঠিকে থাকে আছে একেই যদি চলি আছে শিৱ মহোদয়ৰ এক্সট্ৰাকৈ কেবিনেট মিনিষ্টাৰ ৰেংকৰ হোৱা বুলি নটিফিকেশ্যনৰ কিবা প্ৰয়োজন আছে কিবা দৰকাৰ আছে ষ্টেটাছটো যদি একেই আছে একেই যদি আছে ডিটিচিৰ যিটো প্ৰট'কল যিটো আমাৰ মৰ্যাদাটো একেই আছে তাৰ ইয়াৰ কিবা এটা নটিফিকেশ্যন দিয়াৰ কিবা অৰ্থ আছে অৰ্থ নাই তাতে আমাৰ কনফিউজন আহিছে তাতে আমাৰ কনফিউজন আহিছে শিৱ মহোদয় যদি কেবিনেট বেংকৰ হয় ডিপুটি শিৱ ছাৰৰ আমাৰ মৰ্যাদাটো কি ৰেংকৰ হ'ব এতিয়া আমাৰ ইটোৱে আমি কুৱেশ্যন কৰা নাই আপোনাক আমি যিটো ক্লাৰিফিকেশ্যন এইখিনিয়ে কৈছা আমাৰ মনত কিয় সন্দেহ হৈছে যদি শিৱৰ মৰ্যাদা একেই আছে তেতিয়াহ'লে আমাৰ নটিফিকেশ্যনৰ প্ৰয়োজন নাই বুলি আমি ধৰিব বসুমতাৰী নেক্সট কুৱেশ্যন অফিনসै কুৱেশ্যন নাম্বাৰ 5 नोंथांनिनो देरहासार बसुमतारी कुइसन नाम्बार 5 Honorable Speaker sir, Honorable House, the BTC area, এখন স্পোর্টস কলেজ খোলার একটা সিদ্ধান্ত আছে অলরেডি ইয়ার ইনিশিয়াল কাম কৰিবৰ কাৰণে গভৰ্ণমেণ্ট অফ আসাম লাষ্ট ফাইনেন্সিয়েল ইয়াৰত ইয়াৰ মাৰ্ক কৰা আছে 1 crore আৰু লাষ্ট বাজেটত কিন্তু 95 ইয়াৰ মাৰ্ক কৰা হৈছে আজিলৈকে কিমান দূৰ এই কামটো কৰিবৰ কাৰণে কিমান দূৰ আগবাঢ়িলে এইটোলৈ মই প্ৰশ্ন কৰিছিলোঁ গোটেইখিনি প্ৰশ্নৰ উত্তৰ মই পালোঁ মই খুব ৰেছপন্সটো পজিটিভ ৰেছপন্স মই পাইছোঁ এক্সাক্টলি মই তাকেই অনুৰোধ জনাম মহোদয়ে যাতে কনচাৰ্ণ মহোদয়ে সোনকালে এইটোৰ ক্ষেত্ৰত পদক্ষেপ লয় আৰু কাম কৰাৰ এটা পৰিৱেশ ইতিমধ্যে আহিছে গোটেইখিনি প্ৰক্ৰিয়া সোনকালে হ'লে আমাৰ আমাৰ যিটো স্পৰ্টছ কলেজ বনাবলৈ লোৱা যিটো সিদ্ধান্ত এই সিদ্ধান্তটো কমপ্লিট হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু তেখেতৰ নেতৃত্বত যিটো কৰিব লগা কাম আছে এই কামবোৰত মোৰ ফালৰ পৰা কাৰণ মোৰ সমষ্টিতেই এইটো বনাবৰ কাৰণে সিদ্ধান্ত লৈছে ইতিমধ্যে লেণ্ড ছাৰ্ভে চব হৈছোঁ মোৰ ফালৰ পৰা আৰু আশে পাশে অঞ্চলৰ ৰাইজ বা চালাকাটি অঞ্চলৰ সমষ্টিবাসী ৰাইজৰ পূৰ্ণ সহায় সহযোগিতা আশা প্ৰদান কৰি মোৰ প্ৰশ্নটো ইয়াতে সমাপ্ত কৰিছোঁ मानगोनां बुंथिगिरि मानगोनां CM डिपुटि CM हेल्था दलनि दैदेनगिरि आरो मानगोनां EM आरो एमसिएलए नोंथांमोन मानगोनां सोद्रोमा लोगोसे मानगोनां हेल्था दलनि दैदेनगिरि बिथाङा जिथु सोंथि खालामदों बेनि फिननायखौ बिथाङा गोजोनबाय थेवब्लाबो आङो बिथांनो फोरमायना होनो नागिरदों आङो खनसे सार्भे खालामखांबाय स्पटखौ आरो खनसे सार्भे खालामोब्ला जिहेतु बिथांनि समष्टि बेखाय बिथांखौ लागोन बिथांखौ लानानै खनसे गुवारै नायबिजिरगोन आरो बावैसो सिगां क'क्राझार सार्कल अफिसारखौ लिंहरनानै बे लेन्ड पजिशनखौ फिन नायफिननो होनाय जादों बे जुदि फैयोब्ला बेनि स्टेपखौ निस्सय लागोन होननानै फोरमायनाय जाबाय गोजोन्थों कुइसनाव फोजोबबाय दा जों नेक्स्ट
consideration and passing the bills. Manjunan Buchigiri मोनसे मसन लाबोनो नागिरदों जुदि पारमिसन होयोब्ला Opposition leader can be replaced. Speaker sir, Honorable House, ইতিমধ্যে ঘোষণা হওয়ার যে ভাই কংগ্রেসের পাবলিক ইন্টারেস্টआव माबाफोर बुंनोब्ला सुबिदा होनायनि थाखाय धन्यबाद जासिगोन। Sunday boom, Sunday मैयाहाय माखासे पेपारफ्राव फिक्स पे एमप्लयिज बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टआव जायफोर खामानि मावगासिनो दं दासिमबो खामानि मावगासिनो दं बिथांमोननि रेगुलारिटिनि थाखाय बिथांमोना जों गासै इनक्लुडिं स्पिकार 46 জন एमसीएल সকলৰ ওপৰত তেখেতসকলে আশা ৰাখিছে যে আমাৰ চাকৰিৰ যিটো ৰেগুলাৰাইজেশ্যন এইটো কৰাৰ কাৰণে এই চৰকাৰে যাতে ব্যৱস্থা লয় আৰু চলিত বাজেট সেশনৰ ইয়াৰ নিশ্চয় ডিছকাশ্যন হ'ব এইটো আশাৰে তেখেতসকলে এটা প্ৰেছ কনফাৰেন্স কৰি পেলাই পেপাৰত আমাক ৰিকুৱেষ্ট কৰিছে সকলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিছে 46 জন এমচিএলৰ ওপৰত আৰু যোৱাকালি আজিৰ পেপাৰত আমি দেখিলোঁ বড়োচা আৰু প্ৰতিদিন পেপাৰত নন প্ৰভিন্সিয়েলাইজ যিসকল টিচাৰসকল তেখেতসকলে নিজৰ স্কুলবোৰক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ ক্ষেত্ৰত কাম কৰিবৰ কাৰণে আজি যিটো চৰকাৰ 46 জন যিসকলক চৰকাৰ চলাবৰ কাৰণে যিটো দায়িত্ব দিছে আমাৰ ওপৰত তেখেতসকলে খুব আস্থা ৰাখি পেলাই এটা ধৰ্ণা কাৰ্যসূচীও কৰিছে যোৱাকালি কোকৰাঝাৰ ৰাজমেলা ফিল্ডত আজি পেপাৰৰ যোগে আমি দেখা পালোঁ এইটো খুব মানে তেখেতসকলৰ যিটো আশা এই আশাটো আমি চেষ্টাত আমি ঢালিব নোৱাৰিম আমি এইটো হাউচত নিশ্চয় আলোচনা কৰাৰ ব্যৱস্থা নিশ্চয় হ'ব আজিৰ দিনটোত কুৱেশ্যন আৱাৰ শেষ হৈ গ'ল আমিও আলোচনাৰ কাৰণে কুৱেশ্যন ৰাখিব নোৱাৰিলোঁ কাৰণ সময় থাকিলা আৰু ৰুলছত থাকিলা এই যিটো সমস্যা এই সমস্যাখন আমি এই সদনে নিশ্চয় এটা সিদ্ধান্তত আহিব আৰু আমি নেক্সট পৰ্যায়ৰ যিটো আলোচনা এই আলোচনা নিশ্চয় আমি আলোচনাৰ বিষয় হিচাপে গুৰুত্ব সহকাৰে আমাৰ কি বুলি কয় ফিক্স পে সকলৰ দৰমহা তেখেতসকলে আজিলৈকে পোৱা নাই বুলি কৈছে 1 বছৰ তেখেতসকলৰ দৰমহা মুকলি কৰাৰ কাৰণে আৰু তেখেতসকলৰ চাকৰি ৰেগুলেশ্যনৰ কাৰণে নিশ্চয় ব্যৱস্থা ল'ব আৰু দৰমহাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ চিফ মহোদয়ক মই আজিৰ হাউচৰ জৰিয়তে অনুৰোধ কৰিছোঁ আৰু নন প্ৰভিন্সিয়েলাইজ স্কুলবোৰক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ ক্ষেত্ৰত যে সুন্দৰকৈ আলোচনা বিবেচনা কৰি পেলাই আমি এটা সিদ্ধান্তত যাতে উপনীত হ'ব পাৰোঁ আৰু আমি যে 46 জন যি এমচিএলএ সকল আছোঁ এই সকলৰ ওপৰত যিটো বিটিচিবাদী ৰাইজে এটা আকাংক্ষা ৰাখিছে সেইটো যাতে আমি পূৰণ কৰা ব্যৰ্থ নহয় তাৰ কাৰণে ভাল পদক্ষেপ ল'বলৈ আজি স্পীকাৰ মহোদয়ক এইখিনি অনুৰোধ জনাই মোৰ ক'ব লগাখিনি ইয়াতে সমাপ্ত কৰিছোঁ ধন্যবাদ Hausnya attention draw खालामनायनि थाखाय oppositionनि leader रासद बसुमतारी बिथांखौ साबायखर बावबाय नेक्स्ट हाउसआव मसन मोनसे लाबोनायजों मानगोनां बुंथिगिरि बिटिआरनि मानगोनां सिएम लोगो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां लोगोसे जोंनि इएमएमसिएलए आरो हेंथा दोलोनि दैदेनगिरि खोथाया बेनो जि সময়ত আমি বিটিআৰৰ সন্মানীয় সিএম মহোদয় ডিপুটি সিএম মহোদয় আৰু ইএম প্ৰটকলৰ কথা সন্মানৰ কথা ষ্টেটাছৰ কথা আমি আলোচনা কৰি আছো সেই সময়ত আমি যোৱাকালি সোশ্যাল মিডিয়াত এটা আমি পোষ্ট দেখা পাইছো এইটো যদি নিৰ্বাচনী সময়ত যদি কোৱা হেলপেন আমাৰ ক'বলগীয়া নাছিলে কিন্তু ডিউৰিং দ্য টাইম অফ চলি থকা সময়ত বিটিসি আমাৰ এসেম্বলি চলি থকা সময়ত এজন সদস্যই এজন প্ৰতিনিধিয়ে যদি পাব্লিকত মিসলিড কৰিবৰ কাৰণে যদি সোশ্যাল মিডিয়াত পোষ্ট কৰি দিয়ে তেতিয়াহ'লে এইটো একদম সাংঘাতিক জঘন্য ঘটনা হ'ব। ইয়াত লিখা আছে পোষ্ট দিছে মুনমুন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ানী
ইয়াত আপোনালোকে চাব পাৰিব ফেচবুকত তেখেতৰ ফেচৰ লগত তেখেতৰ ফটোটো একেবাৰে 100% মিলিছে যদি তেখেতে কয় মই কোৱা নাই বা মই দিয়া নাই বুলি তো 100% প্ৰুফ আছে আৰু তেখেতে কি বুলি লিখিছে মই পঢ়ি শুনাব বিচাৰিছো গোবিন্দ বৰাই আমাৰ ডিপুটি সিএম মহোদয়ক বৰাই বুলি কোৱা হৈছে বৰাই মানে বুঢ়া দ্যাট মিন্স ইনসাল্ট কৰা হৈছে আৰু তাৰপিছত কোৱা হৈছে প্ৰমোদ বৰজন जोंनिया किन्तु बिटिसिखौ ध्वंस खालामनायनिसो रेभेन्स मुडनि पलिटिक्सो रायजोफोर सांग्रां जा they are not in constructive they have no idea where and how to serve the people of BTC आरो लिरबावदों गुबैयैनो प्रमोद बर' बिटिसिखौनो बिटिआर होनना बिटिसिखौ रेन होना जाखोमागासिनो दं रायजोफोर आरो लिरबावदों गमामायैनो बड'लेण्डनि बेलतलानि गेस्ट हाउसखौ बर' कसारि अफिसनो रेन्ट होखोमाना जागासिनो दं रायजोफोर मा बुंबावनो बड'लेण्डनि प्रपार्टिखौ दिनै एफा गाबोन एफा थारला थगाय मारजोबसिगोन तो हयतो आं एटेनसन ड्र কৰিব কাৰণে মই হাউসত অনুৰোধ জনাইছো কাৰণ আমাৰ সিএম মহোদয় ডিপুটি সিএম মহোদয় ইনসাল্ট কৰি পেলাই কোৱা হৈছে আৰু যেটো সময়ত আমাৰ কাউন্সিল চলি আছিল ইলেকশন টাইমত কোৱা হৈছে আমি একত্ৰিত কৰিলে ইলেকশন টাইমত কথাটো বেলেগ যোৱা কালি এই কথাটো আলোচনা হৈছে লগে লগে তেওঁ পোষ্ট কৰিছে আৰু যোৱা কালি তেখেত ওয়ার্নিং দিয়া হৈছে সিএম মহোদয়ক চিপ কয় না সিএম বুলি কয় তেখেতে বাৰে বাৰে ইনসাল্ট কৰি থকা হৈছে গতিকে হাউসত মই এইটো মোশন ড্ৰ কৰিছো Thank you. Speaker of the House, বিষয়টো খুব গুৰুত্বপূৰ্ণ এখন ইলেক্টেড মেম্বাৰ যদি এনেকুৱা ধৰণৰ কথা নাজানে মিডিয়া এটা কি কয় এইটো ছ'চিয়েল মিডিয়া গতিকে এইটো এটা আইনগত ব্যৱস্থা আছে ইয়াত সাংবিধানিক ব্যৱস্থা আছে গতিকে মই এই হাউচৰ জৰিয়তে স্পীকাৰ মহোদয় অনুৰোধ কৰিম ইয়াৰ বিৰুদ্ধে এটা আইনগত একশ্যন ল'ব লাগে आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों অসমীয়াত এটা কথা লিখা আছে বাক্য আছে সকলো শিক্ষিত মানে জ্ঞানী নহয় সকলো অশিক্ষিত মানে অমূৰ্খ নহয় আজি এইটো কথা প্ৰমাণ হ'ল তাই কেনেকৈ পিজি কৰিলে মই নাজানো তেওঁৰ কথা ধৰিব পাৰিছে তাই শিক্ষিত হ'ব পাৰে কিন্তু অজ্ঞানী এজনী ব্যক্তি গতিকে এইটো আমি সদায় চাৰি পেলাই আমি যে এজন ৰিপ্ৰেজেন্টেটিভ এই কথাটো সকলোৱে নজৰ পেলাই আগবাঢ়ি যায় সেইখিনি মই অনুৰোধ কৰিলোঁ থেংক ইউ কথাটো বিষয়টো আমাৰ ইয়াৰ নামে দৃষ্টিগোচৰ কৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে ধন্যবাদ এটা যাচিছোঁ The Bodoland Central Selection Board Bill 2021 be taken into consideration. I now put the motion before the House. The motion is that Bodoland Central Selection Board Bill 2021 be taken into the consideration. Those who are in favor say ayes. Those who are in against say no. Ayes, I with. The motion is passed. Now, regarding this bill, we received two amendments. One is from Hasan Kusumotari, MCLA come opposition leader of the House, and another is from Pavitra Boro, MCLA. Now I request to the Hasan Kusumotari to move his amendment. Mr. Speaker, sir, I beg to move that at case number 5 of this bill, at part 4, clause 7, the line SCS cadre of government of Assam be replaced and inserted with SCS cadre working with BTC.
Okay, thank you. Pavitra Kumar Bora. Honorable Speaker, sir. Honorable House. Test number 3 और part number 2 ni clause long 3 compensation of board बेयाव माने मोनसे क्लज खालामनाय बायदि नुनो मोनदों बेनिखायनो बेयाव साब क्लज हिसाबै सोदेरना लानो थाखाय 6 माने नाम्बाराव there shall be on renunciation educationist from the STB community who shall be a member of the board. Because they are not very बे मोननैबो सोदांनायनि सायाव फिननाय होनो थाखाय आं बिटिआर चिफ बिथांखौ आं खावलायबाय। Mr. Speaker, sir, I beg to move that the Bodoland Central Selection Bill 2021 be taken into consideration clause by clause. আৰু দুটা সাজেশন দিয়াৰ কাৰণে আমাৰ অপজিশন লিডাৰ আৰু অনাৰেবল মেম্বাৰক মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু এইটো একচেপ্ট কৰিছোঁ। The amendment brought into the House are accepted and adopted by the House. Now, I put the motion before the House. The motion is there. The Bodoland Central Selection Board Bill 2021 be taken into consideration clause by clause. Now I put the process before the House for approval. The question is that process 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, and 19 to stand part of the bill. Those who are in favor, say ayes. Ayes. Those who are against, say no. Ayes, I have it. Ayes, I have it. Ayes, I have it. The clause 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, and 18, and 19 to form part of the bill. Now, I put the clause 1 short title of the bill before the House for approval. The Selection Board Bill 2021 be passed. Now I put the motion before the House for approval. The motion is that the Bodoland Central Selection Board Bill 2021 be passed. Those who are in favor of, say ayes. Ayes. Those who are against, say no. Ayes have it. Ayes have it. Ayes have it. The motion is passed. The Central Selection Board Bill 2021 is passed. ইয়াতো ডিফারেন্স নাই প্রিন্সিপাল আৰু ডিপার্টমেন্টাল সেক্রেটারি একই কারণে প্রিন্সিপাল সেক্রেটারি ইনচার্জ বা এনেও ক'ব পাৰে প্রিন্সিপাল সেক্রেটারি এন্ড দিস অথরাইজড সেক্রেটারিজ ওয়ান ডিপার্টমেন্টাল সেক্রেটারিজ এইটো প্রিন্সিপাল সেক্রেটারি অথরাইজ কৰিব পাৰে Hey,
আপোনালোকৰ চৰকাৰ বহুত ভাল চৰকাৰ সবকে সমান টাইমে নহয় এইটো টাইমে নহয় আৰু প্ৰত্যেকটো কথাত আপোনালোকে আমাক মৰেল টিচিং দি আছে ইউ আৰ নট টিচাৰ আপোনাক আমাক মৰেল টিচিং নিদিব আপোনাক আমি মিছবিহেভ কৰা নাই আপুনি কথাটো ৰাখক আমি আপোনাৰ কথাটো শুনি আছো আপোনাৰ দলৰ নেতা হিচাপে আপোনাৰ মেম্বাৰবিলাকক আপুনি কণ্ট্ৰল কৰক ভালকে কথা ক'বলৈ দিয়ক আপোনাৰ মানুহে আমাক ইমান এলেকা কৰাৰ পিছত আপুনিহে মৰেল টিচিং দি আছে বা আৰম্ভণি পৰা এইটো কৰক এক্সেপ্ট কৰক এইটো কৰক মই মানুহ ঠিক কৰিব লাগে মই আপোনাৰ মৰেল টিচিং দি আছে আমাৰ কি কৰিব লাগে কি কৰিব লাগে এইটো আপুনি শিকাই আছে আমাৰ কি শিকাই আছে ঠিক আছে আপোনালোকে আপোনাৰ কথাটো কওক আপোনাৰ প্ৰশ্ন আছে কিবা আছে কওক এনি টাইম আমাক কিয় আপুনি মৰেল টিচিং দি আছে এইটো দিব নাপায় এইটো দিব পায় এইটো কৰিব লাগে এইটো কৰিব নালাগে আপোনালোকে আমাৰ যদি শিক্ষক বুলি কয় আমাৰ ক'ব লগা যদি কৰিবই নাপায় এইটো এৰ হ'ব বলো এই জায়গাতে তুমি এই পবিত্র যে আবার বক্তব্য রাখিব নোৱাৰে Saat ini super, kita mesti ada lagi. Tapi ini kan juga yang kita nunggu. Kasih